आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ सुथुरफोरनि आखायाव खोमानो गोनां जानाय बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो बिटिआर सरकारा फोसावखानाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनांगौनि थाखाय फिन आरो गोख्रों दाबि खालामदों बाक्सा जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा। बिटिसि इलेक्शननि सिगां जुदि 99 नखरा जुदि 5 लाख अनसुंथाइखौ मोनाब्ला जों माने गुबुन राहा लासिगोन होननानै जों फोरमायखाबाय। मा प्रमद बर'आ आलादा रायजोनि थाखाय जिउ बावसोमलांनाय सुबुंफोरखौ बावलांबाय नामा? मा हारिनि थाखाय दावहा नांनाय मुंख्लं नखरफोरखौ बावबाय नामा प्रमद बर'आ? बड'लेण्ड आन्दलन सोमावसारनायाव जायफोरा जिउ बावलांबाय बिथांमोननि 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ होननानै जों खावलायगोन। बाक्सा तामुलपुर जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा फिन आरोबाव खुद्रिसारदों। मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनो गोख्रों दाबि। नैबे 5 लाख अनसुंथाइखौ जोंनो जे होआ अब्लानो जोङो गुबुन लामा लानो गोनां जागोन बेखौनो जों फोरमायदों। थांनाय समाव सोरखारनिफ्राय 5 लाख रांनि अनसुंथाइ मोनखांनाय सुबुंफोरानो फिन आरो मोननो हाबावदों। नाथायबा खेबसेबो मोनथारै गोबाङानो दासिमबो सरखारनिफ्राय अनसुंथाइखौ मोननो हायाखै। बेनिखायनो खुंथाय गोहोनि बिटिआर सरकारा बेनि सायाव नायबिजिरनानै दासिमबो अनसुंथाइ मोननो हायै मुंख्लं नखरफोरनो होनांगौ होनना दाबि खालामो मुंख्लं नखरारि आफादा। नैबे समाव जों बेखौनो फोरमायगोन जोंनि बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा गोबाव सम नैबे 5 लाख अनसुंथाइ मोनगोननि आसायाव गोबाङानो नाजाबोबाय। नाजासेयावबो नैबे 5 लाख अनसुंथाइखौ जों दासिमबो मोनफुंनो हायाखै। नैबे 1987 निफ्राय 2020 मायथाइसिम जि बड'लेण्ड आन्दलन सोमावसारनायाव जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि बिमा सोरबा बिफा सोरबा बिदा बै 5 लाख अनसुंथाइखौ नेयै नेयै दिनै जिउ बावलांफिननो गोनां जाबाय। बेखायनो जों खावलायगोन दा नैबे सोलिबाय थानाय जोंनि सरकारा जाहाथे बड'लेण्ड आन्दलन सोमावसारनायाव जायफोरा जिउ बावलांबाय बिथांमोननि 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ होननानै जों खावलायगोन। आरो जों बेखौनो फोरमायगोन मानोना गोबां समनि गेजेराव बिथांमोना नोंथांमोननि खामानिखौ मावगासिनो दं होननानै बुंदों। नाथाय नै दाख्लैबावैसो जि बिटिआर एकर्ड डे जि फालिनाय बे फालिनायाव जायफोरनो 5 लाख अनसुंथाइ होबाय नाथाय बेवहाय जों गोबांखौनो डाबल होनायखौ जोङो नुनो मोनदों। बेखायनो जायफोरा दासिम सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट बा सरकार बिथांमोना बेखौ सालिजिराजि नायफिननो थाखाय जों खावलायदों। नङाब्ला जों माने गुबुन राहा लानो थाखाय जोंनि बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा मोनसे थांखि लाबाय। बेखौनो जों फोरमायगोन फैबाय थानाय जि बिटिसि इलेक्शन बै बिटिसि इलेक्शनाव जोङो माने नैबे 5 लाख अनसुंथाइखौ जोंनो जे होआ अब्लानो जोङो गुबुन लामा लानो गोनां जागोन बेखौनो जों फोरमायदों। आरो तामुलपुराव गासै बेसेबांसो मुंख्लं नखरारि दंबावो? जोंहा बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला हिसाबै 909 नखरा दा नैबे अनसुंथाइखौ मोननो थाखाय आद्रा दोङो। बेवहाय जोङो नोंथांमोननिफ्राय मिथिनो मोनदों खायफाया डाबल मोनदों होननानै बुंदों। माबोरै बिदि जाथावगोन होननानै नोंथाङा सानदों? बे बाथ्राखौथ' जों गोबां बार सावरायबाय। सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना सालिजारि नायगोन होननानै बुंदों। थेवब्लाबो नैबे समाव जों जि मिथिनाय बायदिब्ला माने नै दाख्लैबावैसो जि बिटिआर एकर्ड डे माने गोरोबथा सान बै दिनखालि होनाय लिस्टखौ बिथांमोना मिडियानि गेजेराव फोसावाखै। सोर होनानै माने आगोलनि जि लिस्ट बे लिस्टखौनो बिथांमोना लाफिननानै नैबे दा 5 लाख अनसुंथाइ होनानै गोबां नखरानो माने डाबल मोनबाय होननानै जों मिथिबाय। बेयाव जोङो तथ्य दङ थेवब्लाबो जोङो मुंफोरखौ मख'ला। ओंखायनो नैबे थांनाय जि बिटिआर एकर्ड डे बै दिनखालि राननाय जि लिस्ट बे लिस्टखौ माने फोसावना होयो आरो जायफोरा माने डाबल मोनलांबाय बिथांमोननि जि मोननाय रांखौ बिथांमोना मा खालाम बिथांमोननि खामानि। थेवब्लाबो जों खावलायगोन
जाहाथे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि सिगां सिगां जुदि जोंनि बे बाक्सा आरो तामुलपुर जिल्लानि 99 न'खरा जुदि बाला अनसुंथाइखौ मोनाब्ला जों माने गुबुन राहा लासिगोन होननानै जों फोरमायखाबाय।